बे गावनि उइकनेस गावनि रोङैखौ दोनखोमानो थाखाय बेबायदि बुंलाबायदों जोङो जायफोर दफाफ्रा जोंनि मोनखानाय बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ सेस खालामदों बाउन्डारि दानस'नो नागिरदों बिनि एगेन्स्टसो जों होदों जाहोनाव बिथांमोना बै समाव बुंदोंमोन जे आलादा रायजो मोना आलादा रायजो सोमावसारनाया जेबो लाब गैया नाथाय दिनैनि तारिखाव मा जाहोनाव बिथांमोना आलादा रायजो सोमावसारनायाव बाहागो लानो नागिरखो दिनै खायसे सुबुंफोरा दैदेनगिरिफोरा सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि होनदोंबा मानि थाखाय रागा जोङो आंनिबो डेस्टिनेसन मा सेपारेट स्टेट बड'लेण्ड आं बे बुहुमाव थांजासिमनि गेजेराव समनि गेजेराव आं बेखौ दालांगोन बे आंनि सिमां आंनि बे प्रमिस आंनि बे समायखिरा लाखानाय आरोखि बेखायनो सोर मा बुंदों बुङाखै बेजों जेबो लोब्बा गैया आरो बिसोरनि आंखौ सोंखारिनाय आंखौ गाज्रि मोननाया नया फैसानो दामानो गैया आं बेखौ गुरुत्व होआ रायजोबो गुरुत्व होआखै आरोखि प्रमदाथ' लेखानो रोंखाया गावबो रोङा मालाय गोरों मानसिनि एडभाइस बे लानो गोसो गैया बे आरो गोसो गैयै लानो हायैनि खारनाव जाबाय बे गभर्नमेन्टनि प्लेनेटेड एजेन्ट हिसाबै बेसेबांबा बोसोरनि सिगांनिफ्रायनो बियो खामानि मावबाय थाखादों आरो बे मुभमेन्टखौ आं बुंनाय इट वाज नट ए रियेल मुभमेन्ट फर बड'लेण्ड स्टेट इट वाज रादार ए प्रक्सि मुभमेन्ट बे प्रक्सि मुभमेन्टसो हाग्रामा महिलारिजों प्रमद बर'जों भारतनि बबे खनायाव मा रायलायखोमाहैदों आं बेखौ मिथिया हाग्रामा महिलारिया जाथि नङा हाग्रामा महिलारिया हारसिंबो बड'लेण्ड नङा बे बर' जाथिया जेखौ लुबैयो बेखौ मोनबोफेरदों खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमखौबो नैबे समाव आङो बरायनो लाबाय दिनै आङो मोगामोगि आयदायाव लाबोदों सासे बर'नि गेदेमा गागि दैदेनगिरि आरो बिथाङानो गोबाव सम बर' हारिनि थाखाय आलादा बड'लेण्ड रायजो सोमावसारनायनि थाखाय बिथाङा खामानि मावदों बिथाङानो जादों नोंथांमोना सिनायखायो क'क्राझार लकसभानि बिथाङा बारग' MP मानगोनां सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि गिबियावनो नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बरायनो लाबाय आंबो नोंथांखौ दिनै आंजों मोगामोगि लानो फैनायनि थाखाय गोसो गोरबोजों आं बरायनानै लाबाय आरो साबायखर होबाय आरो नैबे समाव गिबियावनो नोंथांनिफ्राय गोबां बाथ्राखौ नोंथांनिफ्राय मोनथिनो लागोन गिबियावनो आं नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैदों जों ससियेल मिडियानि गेजेरजों आरो गुबुन जायगाफोराव क'क्राझारनिफ्राय लानानै अदालगुरिसिम नोंथांखौ नैबे समाव आलादा रायजोनि थामहिनबा ब्रैथि खेबनि थाखाय आलादा रायजो सोमावसारनायनि थाखाय नोंथांखौ एवारनेस खालामनायखौ नुनो मोनदों दा बेवहाय आं नैबे समाव नोंथांनाव सोंथि सोंनो लुबैदों दा समाव बर' हारिनि थाखाय नैबे समाव आलादा बड'लेण्ड रायजो सोमावसारनायनि सम मोनोना बेयाव नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों येस साबायखर नोंथाङा जि मोनसे जोबोद बेसेन गोसा आरो गोथौथि गोनां बाथ्रानि सायाव माखासे सोंलु लाखिनो नागिरदों बेनि थाखाय नोंथांखौ साबायखर बावबाय जोबोद दुखुनांथाव रोखोमै ओभारअल सिटुएसना दा डेभेलप जागासिनो थागौ 2003 नि 10 फेब्रुवारियाव BLT भारत गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टनि गेजेराव जि गोदान नैथि बर' गोरोबथा जादोंमोन बे गोरोबथा जाखांनायनि उनाव इन द मेन टाइम बड'लेण्ड एरियायाव BTCनि खेबथाम इलेक्सन इन द मेन टाइम जाखांनानै थांबायमोन आरो हाग्रामा महिलानि लिडारशिपआव BTCआ खेबथाम 15 years बेंजाखांबाय बर'फोरनो अटल बिहारि वाजपेयी बै समनि भारत हादरनि BJP पार्टिनिनो NDA गभर्नमेन्ट सोलिदोंमोन बिथांनि प्राइम मिनिस्टारशिपनि दिनाव बर'फोरखौ अननानै प्लेन एरियायावबो 6 शेड्यूलनि प्रभिजनखौ लागु खालामनानै संबिजिरनि 6थि शेड्यूलखौ सोदांनानैब्लाबो बड'लेण्ड टेरिटरियेल एरियास डिस्ट्रिक्ट मुंनि मोनसे डिस्टिंक्ट ट्राइबेल एरिया डिमार्केट खालामनानै नटिफाइड खालामनानै होखांबायमोन आरो बे एरियाखौनो बुंनाय जादोंमोन सेल्फ रुल जिअ' पलिटिकेल एडमिनिस्ट्रेटिभ मोनसे इउनिट आसाम स्टेटनि सिङावनो आरो बे डिस्टिंक्ट सेल्फ रुल एथन' जिअ' पलिटिकेल एडमिनिस्ट्रेटिभ इउनिटखौ सालायनो थाखायनो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल मुंनि
आलादा मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ एपारेटास बा गभर्नमेन्ट दाना होबायमोन आरोखि मेक्सिमाम एमाउन्ट एबा डिग्रीनि अट'नमिबो होबायमोन गावखौनो गाव खुंनायनि जि कनस्टिटिउसनेल सिस्टेम बे सिस्टेम मथे मेक्सिमाम अट'नमि होनाय जाबायमोन आरो गोबां डेभेलपमेन्टनि खामानि दामानि जाबायमोन स्कुल कलेज बड'लेण्ड इउनिभार्सिटि जाबायमोन CIT फैबायमोन बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं नामनि कलेज जाबायमोन गोबां लामा सामा जाबायमोन दालां जाबायमोन जोंनि गथ' गथायफ्रा सोमावसारनाय समनि गेजेराव लेखा फरायनायाव जोबोद दुखु खस्थ' मोनदोंमोन बे थांनाय 17 बोसोर समनि गेजेराव जोंनि बर' फिसा फिसौफ्रा स्कुल कलेज इउनिभार्सिटि फरायनायाव गोसो होबायमोन गोबां दावगाबायमोनबो सानै साथामसो IAS आरो IPS IFS पास जाखांबायमोन ECS आनजादखौथ' गोबां बर' सेंग्रा सिख्ला पास जाबायमोन आरो रुजु रुमुयै आलो गोजोनै सान्थि रायजो जानायनि जि प्रसेस बे इन द मिन टाइम सोलिफुबाय थाबायमोन आरोखि नाथाय जोबोद दुखुनांथाव रोखोमै रावबो सानस्लाबनो हायै रोखोमै बै समनि एबसुनि आफादगिरि प्रमद बर' आरो NDP मोनसे फेक्सननि सासे लिडार गबिन्द बसुमतारी मोना बर' हारिनि जेसेबां आफादफोर दङ खुनु बर' हारिनि क्रेडिबल बर' आफादफोरनि दैदेनगिरिफोरजों रावबो बर' मेलेमजिबिफोरजों बर' सिभिल ससाइटिफोरजों बर' समाजनि मानसिफोरजों सावराया हसिया रावखौबो फोथाया जासैनो एबा फोथायनायाव लाखिया जासैनो हरखाबै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव एब्राप्टलि all of a sudden हरखाबै very secretly mischievously गोदान थामथि बड' गोरोबथा खालामनायनि जाहोनाव आरो बेखौ दिनै मोनसेनि उनाव मोनसे क्लजफोरखौ इमप्लिमेन्ट खालामना थांनाय लोगो लोगो मा जाहैबाय 17 बोसोरनि सिगाङाव मोनखानाय मेक्सिमाम अट'नमिनि जे BTD आरो BTC बे दिनै जोबस्रांलांनायनि लामायाव अलरेडि आगान सुरबाय आरोखि मोनसेनि उनाव गुबुन मोनसे गोदान गिथाव बाथाव डेन्जारास डेट्रिमेन्टेल गभर्नरनि नटिफिकेसन स्टेट गभर्नमेन्टनि अर्डारनि थ्रुयै BTC आरो BTD-नो होनाय बर'फोरनो होनाय मेक्सिमाम अट'नमिया दिनै कमप्लिटलि दिनै डेमेज जालांबाय बे गोबा जालांबाय दिनै जोबस्रांनायनि लामायाव फैबायानो बेनि गेजेराव आं माखासे स्पेसिफिक एग्जाम्पल आं होनो हायो 2020 नि 28 सेप्टेम्बर खालिनो गभर्नरा मोननै सेपारेट अर्डार नटिफिकेसन इसु खालामनानै BTD नि नामखौ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTR मुङाव सोलायबाय होननानै नटिफिकेसन होबाय whereas Indian Constitution नि 6th Schedule provisionनि आर्टिकल 244 सब क्लज 2 नि क्लज नम्बर 1 आ बुङो जे 6th Schedule नि आन्दाराव थानाय अट'नमास डिस्ट्रिक्टखौ मा मुङै बुंनाय जायो संबिजिराव लिरनाय मथेब्ला जे ट्राइबेल एरिया आन्डार 6th Schedule shall be named as autonomous district autonomous district से बुंनाय जायो autonomous region बा autonomous territory बुंनायनि बेयाव खुनु प्रभिजन गैया जुदि BTD खौ BTR खालामनांगौमोनब्ला बे आर्टिकल 244 सब क्लज 2 बेनि पेरा नम्बर 1 खौ सोदाङागौमानि टेबुलनि नामखौ सोदाङागौमानि खुनु रोखोमै गभर्नरा हारसिङै इन्डियान पार्लियामेन्टआ जुदि डिसिसन होआब्ला बिल पास खालामब्ला बेखौ सोलायनो हाया बे ना भट ना सिट आनवान्टेड आरो रिजना बहा सोलियो इन्डियान कनस्टिटिउसनाव रिजना मा जायो मोनसे अट'नमास डिस्ट्रिक्टनि सिङाव जुदि मोनब्रै मोनबा जुदि गुबुन ट्राइबेल मानसि थायोब्ला बै ट्राइबेलफोरनोबो गावसिनि एरियाखौ बुखावनानै अट'नमास रिजन दाना होनायनि प्रभिजन दं नाथाय बे अट'नमास रिजननि प्रभिजन दानायखौ जोंनि BTD-नि खेथ्रआव बे इन्डियान पार्लियामेन्टआ जेब्ला बिल पास खालामो 6th Schedule खौ 2003 नि BTC एक्टखौ बेयाव रोखायै मोनसे प्रभिजन दोनदों बेवहाय अट'नमास रिजनेल काउन्सिल दानायनि प्रभिजना
BTD बा BTC एप्लिकेबल जानाय नङा आरोखि दाना फैदोलाय नेक्स्ट सेकेन्ड जिथु नटिफिकेसन बे एखे थारिखआवनो 2020 नि 28 सेप्तेम्बर खालि मा खालामबावबाय बेखौ जों सावरायगोन नाथाय आंनि सोंनाया सोमावसारनायखौ नोंथांमोना बे लाबोनो नागिरदों बेखौ आं फारि फारि बुंलांसै जे एखे रोखोम माबा जोंनो 2020 नि 28 सेप्तेम्बरावनो मा खालामबावबाय आथिखालाव थाखानाय BTDनि जि बाउन्डारि 3079 गामि अलरेडि हाबखाबायमोन 95 गोदान भिलेज आरो हाबबावनांगौमोन बे हाबखानाय गामिफोरनिफ्राय गोबां गामिखौ खोलाहा थानाय नन ट्राइबेल मेजरिटि गोनां गामिफोरखौ दानख्ल'नो थाखाय आनवान्टेडलि गोदान मोनसे बाउन्डारि कमिसन दाबावबाय आरोखि दानख'नो थाखाय ना बेवहाय दाजाबनो थाखाय बेयाव दानख'नो थाखायसो दानाय जादों बेवहाय जुदियो लिरदोंब्लाबो इनक्लुजिभ प्रभिजन इनक्लुजन अफ द भिलेजेस होनदों नाथाय दानख'नायनि बेवहाय जाखिनि बेवहाय नोंथाङा दानख'नायनि बाथ्रा बुंदों बे रोखा जाबाय नामा दिनैनि तारिखआव जे नैबे गामिखौ दानख'गोन होननानै मोनसे रोखा जाबाय नामा दिनै अलरेडि बाउन्डारि कमिसना स्टाडि खालामगासिनो दं मा गामिखौ दानख'जागोन दानख'जाया आरोखि आरो बेनिफ्राय नैबेनि बिराद गिथावथावखा जे हाबखानाय BTDनि गामिनिफ्रायल' दानख'गोन होनदों आरो बेनिफ्राय BTDनि बबे जायगाथिंजाय बायजोनिखौ सोगोन होनदों बेयाव डिस्टिंक्ट लिरनाय गैया बाव लिरदों इनक्लुजन अफ भिलेजेस कन्टिगुवास टु BTDजों नांजाबथारनाय कन्टिगुवास जुदि एरिया गामि दंब्ला जाय गामिफ्राव ट्राइबेलनि पपुलेसन मेजरिटि थागोन बेबायदि गामिखौसो सोगोन होनदों दा बेबायदिब्ला सनितपुर जिल्ला बिश्वनाथ जिल्ला लखिमपुर जिल्लानि कुनु गामियानो बे क्लज मथे सोनो हानायनि कुनु प्रभिजन स्कप गैया बेवहाय बरन्स क्लज नम्बर 3 नि 3.1 नि रमान 2 आ बुंदों जे BTDनि खोलाहा थानाय नन ट्राइबेल मेजरिटि गोनां गामिफोरखौसो दानख्ल'गोन होननाय बेयाव रोखा रोखा मोनसे क्लज लिरदों आरोखि बेनिफ्राय जों आन्दाज खालामनो हायो जुदि 3079 गामिनिफ्राय जुदि 1000 बा 1500 गामि दानख्ल' जायोब्ला अब्ला BTDनि एक्जिस्टेन्सआ बहा थाबावगोन फालाय 6 सेन्ट्रेला बहा थाबावगोन अट'न'मास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि एक्जिस्टेन्सआ बहा थाबावगोन बिराद डेन्जारास आरोखि आरो नोंथांमोना मिथिगौ हयथ' दुनियाबो मिथिगौ जे सेमोनहाय उदालगुरि जिल्लानि गोदान मेपआ मा रोखोम जागोन बे गोदान मेप जागोननि जिथु पिक्चार बेखौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामना होदों उनाव मिथिनो मोन्दों जे बे बाउन्डारि कमिसननि सोरबा सासे मेम्बारा मा रिएक्सन जायो बेखौ नायनो थाखाय बेखौ हगारदों जाहैबाय ओरैबायदि नुबाय मेपआ उदालगुरि मेपआ आनवान्टेड आरोखि साहा आप टु माबासिम अरुणाचल रायजोसिम दानख'हैबाय आरोखि दा बेबायदि जुदि जायोब्ला श्रीरामपुरनिफ्राय जागायनानै जुदि फार्स्टनैसिम खोलाहा जेसेबां भालनारेबल एरिया दं बे एरियाफ्रा दानख' जानायनि चान्सआ एकदम निर्घा दंखाथारो हमना लादो बिआरपिएल रिफाइनारि सालाकाथियाव थानाय BTPA जिथु प्रजेक्ट NTPC बिजिनि टाउनफोर फुख्रिग्राम टाउनफोर ओजोंहाय बासुगाव टाउनफोर ओजोंहाय गसाइगाव टाउनफोर श्रीरामपुर बे दानख्लाब जाजोबोब्ला मा अट'न'मास डिस्ट्रिक्ट काउन्सिल मा कनसेप्टआ बेवहाय एप्लिकेबल जाबावगोन बिराद गिनो गोनां बाथ्रा बेजों लोगोसे मा जाबावदों दा 16था डिपार्टमेन्टखौ टटेल ट्रेन्सफार साबजेक्टफोरनिफ्राय डिसिफोरनो आरो पावार हगारबावबाय आरोखि बेखौ आरो डिसिफोरखौ मा खालामबावबाय मनिटरिं खालामनो थाखायसो होदों दिस इज मिस इन्टारप्रिटेसन बे गावनि उइकनेस गावनि रोङैखौ दोनखोमानो थाखाय बेबायदि बुंलाबायदों नटिफिकेसन स्पष्ट बुंदों जे डिसिफ्रासो मा खालामबावगोन डेभेलपमेन्ट स्किम्स प्रजेक्ट प्रग्रामफोरखौ बे 16था जिथु डिपार्टमेन्ट बेनि सल अथरिटिया डिसिफोरसो जाहैसिगोन आरो डिसिफोरखौ मा खालामबावबाय गोदान नटिफिकेसनजों साफा सेक्रेटारि बानायबावबाय अब्ला BTCनि लाइन डिपार्टमेन्ट सेक्रेटारिफोरनि खामानि मा दंबावो आरो माजों फोजोबबावनो थांदों BTCखौ भेरि रिसेन्टलि जे बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट मुंनि गोदान मोनसे डिपार्टमेन्ट खुलिबावबाय बे डिपार्टमेन्टआ गासै 10था ब्रड बेस्ड मेन्डेट पावार होबावबाय दिसपुराव जनानै बे बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टआसो BTCखौ सालायहोगोन अब्ला जोंहा जे इलेक्टेड मोनसे BTC गभर्नमेन्ट दङ बे गभर्नमेन्टनि खामानिया मा थाबावगोन माने अभारराइड खालामनोसै अभाररुल खालामनोसै अभार पावार खालामहरजोबनोसै आरो बे डिपार्टमेन्टआ सोरनि कन्ट्रलाव थागोन बे थागोन
एडिशनेल चिफ सेक्रेटारि रेंकनि मोस्ट सिनियर मोस्ट गभर्नमेन्ट अफिसारा बिनि कन्ट्रलिं अथरिटिनि मालिक जागोन सेक्रेटारि आरो बिनि सायाव मा थागोन सासे केबिनेट मन्त्रि थाबावगोन दिनैसो आफादत उरखाव गोरा ब्रह्मआ बिनि केबिनेट मिनिस्टार गाबोन सोरबा जागोन ना दिनै उरखाव गोरा ब्रह्मआ मालाय जों बादा होब्ला मानि होनो हागोन बियो बे आसाम गभर्नमेन्ट जेरैबायदि मावनो थिनदों बिदिखौ मावगासिनो दं दा बियो दा बे बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि थ्रुयैनो बिटिसिनो जेसेबां पावार एन्ड फांसन जेसेबां साबजेक्ट ट्रेन्सफार खालामदों अट'न'मि होदों गासैबो लांफिनजोब्बाय आरोखि बेनिखायनो अलरेडि बिटिसि आरो बिटिडि कनसेप्टआ गोथैयाव थैलांबायानो फोथैखाबायानो बेनि थाखायनो आथिखालाव जों दा मा खालामनो नागिरदों जे बिटिडि आरो बिटिसिखौ जेरैखिया थैथां जुजिनायनि गेजेरजों 5,000नि बांसिन बर' बिदा फंबायनि जिउ गारनायनि बिनिमयावसो बे बड'लेण्डखौ मोननो हादोंमोन हिसाबै बे बिटिसि आरो बिटिडिनि एक्जिस्टेन्स बेनि सार्भाइभेल बेनि एन्टिटि बेखौ रैखा खालामनो थाखाय जों गुवाहाटी हाइकर्टआव अलरेडि मोनसे पिएल केस होनाय जाबाय पिएल केसआ अलरेडि एक्सेप्टेड जाबाय अनारेबल हाइकर्ट खेब्रै खेबबा राउन्डसनि हियारिं जाखांबाय अलरेडि पिएल होनाया बबेबा नङा बबेबा मोनसेयाव बिटिआरनि जिखिनि दफाफोर दङ बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव हेंथा जादों होननानै बुंदों बे बाथ्राया मिस इन्टारप्रिटेसन जोङो जायफोर दफाफ्रा जोंनि मोनखानाय बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ सेस खालामदों बाउन्डारि दानस'नो नागिरदों बिनि एगेन्स्टसो जों होदों सोरबा एनडिएफबिनि जिथु सिजफायारनि खोथा बिसोरनि रिलिफ रेभेननि खोथा बिनि सायाव जों फंसेबो बुङाखै बरन्स जों दिनै बुंनो नागिरदों जे बे थामथि एकर्डआ जुदि रियेलि पिस एकर्डमोनब्ला दिनै एकर्डआव सिगनेचार होनाय रन्जन दैमारि जेलाव मानो थांबाय नागिर दिनैसिमबो गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव सेभेरेल हान्ड्रेड खमावबो 200 जनसो बर' बिदा फंबाय एनडिएफबिनि केडारफ्रा दिनै सेवगासिनो दं जों दिनै बुंदों जे पिस एकर्डनि उनाव मानो थाबावनांखो अलरेडि गनांगौमोन बेखायनो जों डिमान्ड खालामदों इमिडियेटलि एनडिएफबिफोरनो इनक्लुडिं रन्जन दैमारि जेनेरेल एमनेस्टि होनानै बिथांमोनखौ रिलिज होनांगौ आरोखि आदारवाइज व्हाट्स द मिनिं अफ द पिस ट्रिटि पिस एग्रिमेन्ट इउजलेस बिदिबा दा बे सिटुएसनाव अभारअल सिटुएसनाव जोङो बिजिरना नुबाय रायजो राजानि अपिनियनखौ जों कालेक्ट खालामबाय बुथुमबाय जे आलादा हादोर बड'लेण्डनि थाखाय डेम'क्रेटिक मास मुभमेन्टखौ थाबैनो जागायफिनाबा गुबुन राहा लामा गैया होननानै आइ आफा रायजो राजाफ्रा गाव गावनि गोसोनि साननाय गोसोनि अपिनियन मतामतखौ होनायखाय जोङो अल इन्डिया बड' पिपल्स नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेटहुड गोदान आफादा 2020 15 अक्ट'बरखौ दानाय जादों दा बावैनो मस्ट प्रबेबलि आगस्टनि फार्स्ट उइकनि गेजेराव जों दिल्लीसिम थांनानै जन्तर मन्तराव डेमनस्ट्रेसन होनानै भारतनि आथिखालनि प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टारनो जों मेम'रेन्डाम हैनो नागिरदों आरो दिनैसिम गभर्नमेन्ट अफ इन्डियानो 2020नि 26 जानुवारिनि मोनानिफ्रायनो आलादा बड'लेण्ड हादोर नङाब्ला बर'फ्रा खुनु दिन गोजोननाय मोननाय नङा बर'फ्रा गुबुन एरेन्जमेन्टखौ आजावनो हाया होननानै मेम'रेन्डाम हरबाय थानाय जाखादों नै देग्लाय दाखालि मे दाननि 4 थारिखआव नै दिनैनि सिगां मैयासिम बा दिनैसिम जे गोदान राष्ट्रपति दंमोन भारतनि रामनाथ कविन्द बिथाङा बड' साहित्य सभानि तामुलपुर सेसनाव फैनायनि सिगां 3 थारिखनिफ्राय 4, 5, 6 थारिखसिम आं लागातार 12 पेजनि मेम'रेन्डाम हरबाय थादों आरो आंनि मेम'रेन्डामखौ मोननानै बिथाङा खोब गोसो होनानै फरायदों गावनि सासे ओएसडि आर.के. शर्माखौ थिननानै जोंनि मेम'रेन्डाम इनक्लुडिं लेटेस्ट BTR Accordनि MOSनि कपिखौ आथिखालनि हम सेक्रेटारिनि गासैबो दैथायहरजोबदों द हम सेक्रेटारि निश्चय जोंनि बड'लेण्ड डिमान्ड आरो इस्युफोरनि सायाव निश्चय बिजिरगासिनो दं फरायगासिनो दं होननानै जों आसा खालामदों आरो बिथांखौ जों खावलायदों जे गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ इमिडियेटलि बड'लेण्ड स्टेटहुड इस्युनि सायाव फ्रेश पलिटिकेल डायलग आरो नेगसिएशनखौ स्टार्ट खालामनांगौ होननानै पारसुएट खालामना जों बिथांखौ खावलायदों आरोखि जों जथेस्थ' आसाबादि जे गभर्नमेन्ट अफ इन्डिया डेफिनेटलि
जोंजों बड'लेण्ड स्टेट इस्युनि सायाव सावरायनो निश्चय गोनांथियाव गोलैगोन आरोखि। दा बेहाय आं नोंथांनाव सोंनो लुबैदों दा BTR एकर्डनि जोहै नोंथाङा बुंदों माखासे डिपार्टमेन्टफोरा आसाम सोरखाराव थांबाय होननानै बुंदों। Yes. माखासे कन्ट्रलफोरा स्टेटनिफ्राय जायो होननानै नोंथाङा बुंदों आरो गुबुन फारसेजों आंनि सोंथिया बियो दे नोंथांमोना नैबे पावारखौ मोनफिननो थाखाय बा BTC आव जिखिनि पावार एन्ड फांसन दंमोन बेखौ मोनफिननो थाखाय जुजिगोन ना आलादा रायजो मोननायनि थाखाय जुजिगोन? बबे मोनसेया नोंथांमोननि डिमान्ड जागोन बा बबे मोनसेया नोंथांमोननि थाखाय नैबे समाव सोमावसारनांगौ होननानै नोंथाङा सानो? जोंनिया स्ट्रेटेजिया मोननै। मोनसेया जाबाय 5000 जनसो जोंनि बर' बिदा फंबायनि जिउ दान होनायनि बिनिमयाव 17 बोसोरनि सिगाङाव जे 6 शेड्युलनि सिङाव जे BTD आरो BTC पलिटिकेल एरेन्जमेन्ट मोनखाबायमोन। जोंनि एलेखा जोंनि हालामखौ सालायनो थाखाय जे अट'नमि गभर्नमेन्ट अफ इन्डिया कनस्टिटिउसनेल प्रभिजननि सिङाव होबायमोन बेखौ जेरैखिया इनटेक्ट लाखिनायनिबो दावहा सोलिगोन। बेखौ अलरेडि जुडिसियारिनि थ्रुयै कर्टनि थ्रुयै जुजिनाय जागासिनो दं। बेयावबो जों देरहाखानांगोन आरो देरहागोनबो जोंहा बिश्वास दं। प्लास 6 शेड्युलनि सिङाव जोंनो जि अट'नमि होदों बे अट'नमिजोंल' बर'आ बे मुलुगनि मोनसे गेरेमसा मास्टार रेस हिसाबै थांनानै थानांगौब्ला बे 6 शेड्युलनि प्रभिजनजोंल' बर'नि थाखाय थोआ। गुबुनफोरनो जेरै थोआखै नागाफ्रा जेरै 6 शेड्युल गार' हिल्स खासि हिल जयन्ती हिल्सनि मानसिया मिज'फ्रा अरुणाचलफ्रा जेरै गोजोनो हायाखै त्रिपुरानिफ्राय गोजोनो हायाखै बेखायनो 6 शेड्युलनि प्रभिजननि बादैबो अनगायैबो बड'लेण्ड आलादा रायजोखौ थैथां बर'फ्रा आदाय खालामनो हाखाथारनांगोन नांखाथारगौ आरोखि। बिनि थाखायनो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि डेम'क्रेटिक मुभमेन्टआ कन्टिनिउवासलि इनसेसेन्टलि उइदाउट एनि कमप्रमाइज बे थांबाय थाखासिगोन आरो। दा बेवहाय आं नोंथांनाव सोंनो लुबैदों दा बर'नि रायजो राजाफ्रा नैबे समाव मोनसे सोंथिखौ सिखांनो दे बावैसो सिगाङाव BTR एकर्ड जानानै थांबाय। दा बेवहाय नैबे सोमावसारनायखौ बेसेबां गनायगोन आरो गुबुन फारसेजों भारत सरकार आरो आसाम सरकारा नैबे एकर्ड जाखांनायनि उनाव फिन बर' हारिजों बा बर'फोरनि थाखाय गुबुन मोनसे बाथ्रा बिथांमोना सानगोन नामा? दा बेवहाय मुभमेन्टखौ माबायदि लांगोन नोंथां? बेवहाय फिननो गोनां बाथ्रा बेनोदि भारत गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टनि आखायाव आलादा हादोर बड'लेण्ड होनायनि डिसिसन दं गैया बे बिसिनि खोथा। सोरनिबा गभर्नमेन्टआ डिसिसन लाखानायखौ नुखांनानैसो रायजो बिनायनि आन्दलन खालामबा बेथ' मा जागोन? इउसलेस, बेथ' इरिलिभेन्ट। गभर्नमेन्टनि आखायाव डिसिसन दंबा दागै बे बिसिनि खोथा। किन्तु आलादा हादोर बड'लेण्ड रायजोखौ जोंहा मोनखाथारनांगौ जोंनि लेजिटिमेट जास्टिफाइड डिमान्ड बियो। बबे समाव गभर्नमेन्टआ मा डिसिसन लायो बे गभर्नमेन्टनि खोथा। किन्तु जेब्ला डेम'क्रेटिक मुभमेन्टआ ट्रेमेन्डास रोखोमनि महर लायो, ट्रेमेन्डास प्रेसार गभर्नमेन्ट अफ इन्डियानि सायाव होनो हायो, अब्लानो गभर्नमेन्ट अफ इन्डिया पिस नेगसिएसननि थाखाय प्रसेसखौ स्टार्ट खालामनो बाउन्ड जाखायो आरो। हमना लादो तेलेंगाना रायजोआ 40 बोसोरनि सिगाङावनो जानांगौमोन। नाथाय होनो थगायनानै बे तेलेंगाना ओनसोलावबो फ्राय 2-3 हाजार मानसि थैदों। बेवहाय आं थांदों। बै समाव आं गोदो अल इन्डिया नेशनेल फ्रन्ट फर सिमिलार स्टेटनि आं चेयारमेनमोन। बेयाव खेबब्रै मेल मिटिं गायदों। बिथांमोननि तेलेंगाना इस्युखौ आं लकसभायाव आं दैखांदों। बिनि उनाव 2014 मायथाइनि फेब्रुवारियाव बै समनि UPA गभर्नमेन्टआ हेडेड बाय डक्टर मनमोहन सिंहनि कंग्रेस सरकारा बै तेलेंगाना रायजोखौ दानानै होनो गोनां जादों। बे रोखोमैनो जोंनि बड'लेण्ड हादोरखौ दिनै होआ होननो जानो हागौ। नाथाय जेब्ला डेम'क्रेटिक प्रेसारा गोख्रों जागोन, गुबुन जाति गस्थिनि आफादफोरनि पलिटिकेल पार्टिसनि नेसनेल लेभेलाव मोनसे कनसेनसास अपिनियन बिल्ड जागोन, अब्ला अट'मेटिक जोंनि डिमान्डखौबो गनायनो गोनां जाखागोन आरोखि। नैबे बिथिङावनो नोंथांनिफ्राय आं सोंनो लुबैदों दे थांनाय समाव नोंथाङाबो मोनसे गोदोनिफ्रायनो लानानै नोंथाङा सोमावसारनायाव गोबां सोमावसारनाय बर'नि मुभमेन्टआव नोंथाङा बाहागो लादों। बेखौ बर' रायजो राजाफोरा मोनथिगौ आरो थांनाय समाव थामथि खेबनि जे बड'लेण्ड आन्दलन खालामनाय बै आन्दलन खालामनायावबो नोंथाङा गोबाङैनो बाहागो लादों आरो बेवहाय बर' रायजो राजाफोरा बेवहाय सोलोंथायाव बिथिङाव बुं, रांखान्थियारि बिथिङाव बुं, गोबां बिथिङावनो बर'फोरा बै आन्दलन जानाय समाव दुरबल जादों, लोरबां जादों।
आरो नैबे समाव जुदि ब्रैथि खेबनि थाखाय बड'लेण्ड आन्दलन जुदि खालामोब्ला बर'फोरा बेसेबांसो खहा जानो थांगासिनो बेखौ माबोरै फिननाय जों बेवहाय जथेस्थ' माने साग्रिद आरो सांग्रां फैगौ खेबनि जे बड'लेण्डनि सुबुं सोमावसारनाय जागोन बेयाव फरायसा माहारि इयं जेनेरेसनखौ जों बेवहाय इनभल्भ खालामनाय नङा बाव जोङो बारसोमहोनाय नङा बेयाव जों नांजाबफाहोनाय नङा फरायसाफ्रा फरायबाय थाथों आनहेम्पार्ड वेयै खुनु दुखु खस्थ' दिगदारि मोननानै फरायलांबाय थाथों आरोखि बे मुभमेन्टआव बांसिनै बैसोगोरा गोरा इन्टेलेक्सुवेल क्लासनि मानसि बोराय बोराय मानसि बेबायदि क्लासनि मानसियासो बाहागो लागोन आरो जोंहा अलरेडि फिजिकेल मुभमेन्टखौ जों फोजोबखांबाय थांनाय 30 बोसोराव मानसि थैनांगौ हाजार हाजार अनजिमानि मानसि थैखांबाय जिउ दान होखांबाय सुप्रिम सेक्रिफाइसआव अलरेडि होखांबाय फिजिकेल मुभमेन्टखौ फिनिश खालामबाय नेशनेल हाइवे ब्लकेट खालामनांगौ रेल लाइन होबथानांगौ बे जोबजोबलांबाय आरोखि एबारनि सोमावसारनाय जागोन इन्टेलेक्सुवेल डिबेटनि मुभमेन्ट जागोन आरोखि नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव जों अपिनियन बिल्डआप खालामगोन जे बर'फ्रा जे आसाम हादरनि इन्डिजिनेट थागिबि मानसिमोन रियेल सान्स एन्ड डटार्स अफ द सइल अफ आसाम दिनै बिसोरखौ जिबायदि रोखोमै अयथासार उदखार खालामनाय जाहैबाय बिसोरनि हा हुखौ सेजोबबाय न' बांखौ सेस खालामबाय बिसोरनि राइट्सखौ फोजोबस्रांजोबबाय सेना लाजोबबाय दा दुनिया मा होनो नेशनेल लेभेलनि लिडारफ्रा मा बुङो इन्टारनेशनेल कमिउनिटिस मा बुङो बिनि सायाव जों अपिनियन बिल्डआप खालामगोन आरोखि दा जों जुदि बिदि खालामनो हायोबा डेफिनेटलि गभर्नमेन्ट अफ इन्डिया विल बी बाउन्ड टु स्टार्ट दि फ्रेश पलिटिकल डायलग on the entire Bodoland statehood question. दा बेवहायनो माखासे रायजो राजाफ्रा खायसे सुबुंफोरा बेवहाय बुंनो नागिरो जे मोनसे समाव नोंथाङा आन्दलन खालामदों एबसुआ आन्दलन खालामदों बर' रायजो राजाफ्रा बै समाव सोमावसारदों नाथाय बै समाव जदियौबा सोमावसारदोंमोन बै सोमावसारनायफोराव खायसे दैदेनगिरिफोरा बै समाव बड'लेण्ड जाया बड'लेण्ड बिनानै लाब गैया 100% बड'लेण्ड मोना होननानै खायसे सुबुंफोरा बुंदों आरो जाय सुबुंफोरा दिनै सेपारेट स्टेटनि थाखाय बा आलादा रायजो सोमावसारनायनि थाखाय बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों दिनैनि तारिखाव मबाइलाइज खालामगासिनो दा बे बिथिङाव जुदि बोरैबा नोजोर होयोब्ला गुबुन फारसे नोजोर होयोब्ला बेनि गेजेराव फारागफोर दं नामा मा जाहोनाव बिथांमोना बै समाव बुंदोंमोन जे आलादा रायजो मोना आलादा रायजो सोमावसारना जेबो लाब गैया नाथाय दिनैनि तारिखाव मा जाहोनाव बिथांमोना आलादा रायजो सोमावसारनायाव बाहागो लानो नागिरखो बेयाव आङो गासैखौ बुङाखै नाथाय माखासे सुबुं बेयाव आङो रोखायै बुंगोन नोंथाङा जाय मानसिखौ बुंनो नागिरदों नामल' लायाखै नंगौ आरो बै पार्टिकुलार मानसिया बेबायदि बुंनायनि थाखायनो दुखुजों आरो रागाजों आङो एबसुनि लिडारशिपआव थार्ड फेजनि जे बड'लेण्ड मुभमेन्ट जालांखांबाय बेयाव आङो थैस' थांसो आंबो बारसोमदोंमोन आं जिबनाव सानफेराखैमोन जे प्रमद बर'आ थाङै थुङै बर' रायजो राजाफोरखौ बर' जाथिखौ अथ्थु गाज्रि रोखोमै फोथाय खेबस' खालामहैगोन थगायहैगोन आं सानाखैमोन आं जुदि साननो हायोमोनब्ला आंनाव जुदि सन्देह दंमोनबा बिदि आं थैले उजिले बे बड'लेण्ड मुभमेन्टआव आं बाहागो लानाय नङामोन आंहा दिनै बिराद दुखु आंहा आफसोस आइ आफा रायजो आफसोस दङ आङो बे बड'लेण्ड मुभमेन्टआव बाहागो लानाय लोगो लोगो 2-4 लाखसो जोंनि बर' बिदा फंबायफ्रा BPF हान्जाखौ रागा जोंनानै नागारनानै बे बड'लेण्ड मुभमेन्टआव बाहागो लादों नाथाय दुखुनांथाव रोखोमै 2018 मायथाइनि 12 जुनानो लास्ट आं बे मुभमेन्टआव बाहागो लानाया 2018 मायथाइनि 12 जुन खालि मुंख्लं सानखौ गहपुराव फालिहैदोंमोन प्रमद बर' आंखौ लेंहरनायखाय आंबो थांदोंमोन नाथाय बे दिनखालिनिफ्राय मा जाहैबाय आंखौ गारखोमानानै गालांनानै दिल्लीयाव आथिखालनि राष्ट्रपति रामनाथ कविन्दखौ बिथांमोना लोगो हमखोमाहैदों आरोखि लोगो लोगो आं रिएक्सन हरदों जे बड'लेण्ड मुभमेन्टआव पलिटिक्स हाबबाय बे मुभमेन्टआ बारा गोबाव जोरला नै थाङै थुङै नै बड'लेण्ड मुभमेन्टआ बे सेबटेज खालामजाबायानो गल जाहोजाबायानो बिराद दुखुनांथाव आरोखि सोरबा हाग्रामा महिलाया बुंनो जानो हागौ जे 100 बोसोर जुजिबाबो बर'फ्रा बड'लेण्ड रायजो मोना बे बिनि बेक्तिगत खोथा आरोखि बेयो हाग्रामा महिलारिया जाथि नङा हाग्रामा महिलाया हारसिं बे बड'लेण्ड नङा बेयो बर' जाथिया जेखौ लुबैयो बेखौ मोनबोफेरदों मोनबोदों जुजिनो रोंनांगोनल' जुजिनो हानांगोन आरोखि
दिनै राव थुनलाइ बर' मिडियाम जिखिनि मोनबोदों BSc मोनदों BTC मोनदों संग्रामनि गेजेरजों थैथां जुजिनायनि गेजेरजों सुप्रिम सेक्रिफाइस होनायनि गेजेरजों बर'फ्रा दिनै देरहाबोदों बर'आ जेनाखै खिन्थु प्रमद बर'नि लिडारशिपआव सोलिनाय जे बड'लेण्ड माबाखौ जेनदों जानो हागौ खिन्थु 2003 सिम बर'फ्रा जेनाखै आरो उनावबो जेननायनि खुनु कुइसनानो फैनो हायाखै दिनै खायसे खायसे सुबुंफोरा दैदेनगिरिफोरा सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि होनदोंबा मानि थाखाय रागा जोङो बाथ्रा बुङोब्लानो जाय नोंथाङा इमान सम बड'लेण्ड आलादा रायजो बेवहाय आं बर' रायजो राजानि थाखाय नोंथाङा बिहोमा होबाय दिनै नोंथांखौ आलादा रायजोनि बाथ्रा बुंनाय माखासे नोङो BTR आव जायैनि बाथ्रा बुंनायनि थाखाय नोंथांखौ माखासे सुबुंफोरा बुंनो नागिरो बेनि फिननायखौ आं गुसुङै बुंगोन बर'फोरनि दानि प्रेजेन्ट यं जेनेरेसननि गेजेराव आं बयखौ बुंनो नागिराखै माखासे ओरैबायदि केटागरिनि मानसि ओंखारबाय गोदान जोलै हान्जाफोरनि गेजेराव बिसोर गावनि उदैखौ सुफुंनायनि बादै थाखा फैसा रांखावरि पावार हजम खालामनाय बादै आदाय खालामनाय दस्रा जेबो गैया बिमा थैलांखो ना बिफा थैलांखो बिमाया ओंखाम मोनजादों मोनजायाखै बिफाया रसा नांदों मादों न' दंनाया थानो बेजों खुनु सोमोन्दो गैया दा माखासे सेडिस्ट बिसोरखौनो सेडिजिमनि माखासे मानसि बिसोर सेडिस्ट डेस्ट्राक्टिभ मानसि बिसोर हारिजों जातिजों बड'लेण्डजों जेबो लोब्बा गैखाया बेबायदि मानसिया दिनै आंनि नाम बुंबानो खोनाबानो बिसोर जोखाङो आरोखि बिसोर आंखौ जेसेबांखि जोखाङा मानो जेसेबां रागा जोङा मानो मैदेरा हाजार गान्दा लाख गान्दा सैमा जा सैमा सियाला जा सोंब्लाबो मालाय मैदेरा थांबाय थायो आंनिबो डेस्टिनेसन मा सेपारेट स्टेट बड'लेण्ड आं बे बुहुमाव थांजासिमनि गेजेराव समनि गेजेराव आं बेखौ दालांगोन बे आंनि सिमां आंनि बे प्रमिस आंनि बे समय खिरा लाखानाय आरोखि बेखायनो सोर मा बुंदों बुङाखै बेजों जेबो लोब्बा गैया आरो बिसोरनि आंखौ सोंखारनाय आंखौ गाज्रि मोननाया नया फैसानो दामानो गैया आं बेखौ गुरुत्व होआ रायजोआबो गुरुत्व होआखै आरोखि बिसोरो साफा साफा गभर्नमेन्टनि अलरेडि प्लेन्टेड एजेन्टखा आरोखि सेबोटिभ एजेन्ट गभर्नमेन्टनि बिसोर प्रपागेन्डा विंनि साफा साफा सैन्य बिसोरो नोंथांनिफ्राय आं मोनथिनो लुबैगोन थांनाय गोलाव बोसोर NDPआ हाग्रा बंग्रा थानानै 34 बोसोर बिथांमोना सोमावसारबाय दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरि आरो आफादफोरा मोनसे मुभमेन्टखौ बा आलादा रायजो सोमावसारबाय आलादा रायजोनि थाखाय सोमावसारबाय बै सोमावसारनाय गोबां रायजो राजाफोरानो बाहागो लाबाय दिनै BTR Accord जाबाय दा बे बिथिङाव बर'फोरा थगायजाबाय नामा बेखौ लानानै BTR Accordखौ लानानै थगायजाबाय नामा बेयाव दुखुनांथाव बाथ्रा बेनो बर'फ्राथ' थगायजाखाबायानोसै आरो बिराद आफसोसजों आं बुंनो लुबैयो जाय NDP बिदा फंबायफ्रा 30-35 बोसोर हाग्रायाव थानानै हाथियारनि दावहा नांबाय सिगाङाव बिथांमोननि दाबिया सभारेन कान्ट्रि बड'लेण्ड कान्ट्रिमोन बिनि उनाव सेपारेट स्टेट मोनब्लालायनो सिजफायार खालामगोन पिस नेग'सिएसनाव बाहागो लागोन 10-12 बोसोर बाहागोबो लाबाय फैयै फैयै लास्ट पर्जायाव स्टेजाव जिबायदि रोखोमै थगायजाबाय नासयजाबाय बेबायदि खालामजानो नाङामोन आरोखि बेवहाय आं बेखौ बुजियो बिथांमोननि जिथु दाबिखौ आदाय खालामनायनि बिथिङाव स्ट्रेटेजिकेल जिथु माबा आरोखि पलिसि एडप्शन बे स्ट्रेटेजिकेल पलिसि एडप्शन खालामनायाव गोरोन्थि जादों आरो प्रमद बर'नि सायाव बांसिन सोनारनानै फोथायनाय लाब्रेनानै सोलिनायानो बिराद गिदिर जम मोनसे खाल मोनसे खैफोद जाबाय आरोखि आंथ' सानाखैमोन जों सानाखैमोन रावबो जे जों सानदोंमोन जिहेतु NDPफ्रा पिस प्रसेसआव आगान होबाय बिथांमोनजोंनो पिस एकर्डआ जाथों थिग আছে सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ दा मोनथ'दों खिन्थु BTCनिख्रुइ साबसिन हामसिन गोलावसिन गुवारसिन जुदि बाउन्डारि मोनोमोनब्ला हजोंहाय आप टु गहपुर बारनानै सिमलुगुरिसिम दिख्रं दैमासिम अब्ला सानसे बेलासे आलादा बड'लेण्ड रायजो जानाय गोरलै जागौमोन रायजो राजा आइ आफाफोरनि लुबैनाया बेमोन नाथाय बहा दिख्रं बहा गहपुर संकुस्त फासनैसिम BTDआव मोनखानाय गामिखौनो हाखौनो दिनै दानख्लाबजोबफिननायनिसो बाव कनस्पिरेसिनि गोबां दफा क्लजफ्रा सोना होजाबाय
प्रमदाथ' लेखानो रोंखाया गावबो रोङा मालाय गोरों मानसिनि एडभाइस बे लानो गोसो गैया बियो आरो गोसो गैयै लानो हायैनि खारनाव जाबाय बे गभर्नमेन्टनि प्लेनेटेड एजेन्ट हिसाबै बेसेबांबा बोसोरनि सिगांनिफ्रायनो बियो खामानि मावबाय थाखादों आरो बे मुभमेन्टखौ आं बुंनाय इट वाज नट ए रियेल मुभमेन्ट फर बड'लेण्ड स्टेटहुड इट वाज रादार ए प्रक्सि मुभमेन्ट बे प्रक्सि मुभमेन्टसो मानो प्रक्सि मुभमेन्ट गोदो उपेन्द्र ब्रह्मनिफ्राय जागायनानै आंनिसिम बा आंनि उनावबो गोबां एबसुनि आफादगिरि जाबोदों सोमला बसुमतारी दिनै गैला गारलाबाथा गैला सोर फाग्ला बबे सोर फाग्ला एबसुनि आफादगिरिया 10-12 जन 15-16 जन PSO हाउस गान मोनफेरा प्रमद बर'आ जेराव डिभाइडेसन 50-50 स्ल'गान गायनानै बड'लेण्ड रायजो बिनायनि मुभमेन्ट खालामबाय बेनि बबे गभर्नमेन्टआ मा कन्डिसनाव 15-16 जन हाउस गार्ड हरखो PSO हरखो हा आसरित सोमोनांथाव बेनिफ्राय बुजिनो मोनो बे तरुण गगैनि आमलनिफ्रायनो हेमन्त बिश्व शर्माजों लोगो जाखोमानानै बे प्रक्सि मुभमेन्टखौ खालामनो बिहा मालाय डिफारेन्ट काइन्डनि ग्रीन सिगनेल बा पारमिसन लाखाबोदों आरोखि जायनि थाखाय नेशनेल हाइवे होबथाब्लाबो रेलवे लाइन ब्लकेट खालामबाबो पुलिस मिलिटारिनिफ्राय जेबो डिस्टार्बेन्स गैया रायजोआ बेखौ बुजिनो हायाखै दासो अबयसे बुजिनो हाबाय हमनो हाबाय आरोखि दा जुदि रायजो राजा आइआफोरा बुजिनो हाबायबा मोजां खोथा आं साबायखर बावो जोबथारनाय आंनि आपिल जोंनि आइ आफा बर' फिसाफोरनिसिम जे बे बुहुमाव बर' जाथि जुदि गेरेमसा मोनसे मास्टार रेस हिसाबै थांनानै थानांगौब्ला गोख्रैनो फैगौ बोसोरबा मेक्सिमाम 10 बोसोरनि गेजेरावनो बे बड'लेण्ड आलादा रायजोखौ सोरजिनो हायाब्ला बे बुहुमाव बर' जाथिया थांनानै थानांगौआ असम्भब जानोसै खिन्थु मानो होनब्ला दिनै नोंनि हाखौ सेगासिनो दं गाबोन आंनि हाखौ सेगोन गभर्नमेन्टआ नन ट्राइबेलफोरखौ बहाय हा होजुमसै दा नेपालि अरिजिन मानसिफोरखौ ट्राइबेल बेल्ट ब्लक जेसेबां दंमोन बिटिडिआव बेयाव प्रटेक्टेड क्लासाव सोजोबबाय मा बाखि थाबावखो बे रोखोम जुदि थांबाय थायोब्ला फैगौ 50-100 बोसोरनि उनाव बे जायखौ बड'लेण्ड होनदों जाय ओनसोलाव बे बड'लेण्ड बे नामथाला बर' हारिनि अस्तित्वबो गोमालांखाजोबसिगोन आरो नैबे बिथिङाव आं नोंथांनाव सोंनो लुबैदों जे आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारबाय एबसुआ सोमावसारबाय गोलाव बोसोर एबसुआ सोमावसारबाय बर' रायजो राजाफोरा दिनदार बोसोराव सोमावसारबाय बेवहाय बै समाव मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा आथिखालनि CM प्रमद बर'आ लिडिं खालामदोंमोन नाथाय दिनैनि तारिखआव दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु सरकाराव गैयाबा सरकारखौ खुङाखै बिथांमोना दा नैबे एकर्डखौ मोनथिखानानै एकर्डआ जुदि बेवहाय दिनैसिमबो इमप्लिमेन्ट जायैखौ मोनथिनानै दिनैसिम एबसुआ मानि थाखाय सिरि बेनि थाखाय मा बुंगोन बेनोथ' बिराद दुखुनांथावब्रा आंहा आथिखालनि एबसुनि आफादगिरि सोरबा दिपेन बर' होनबा गुबुन मानसि बेक्तिगत खुनु आंहा राय बिलाइ गैया गाज्रि माने खुनु फिलिं गैया आरोखि दिनै आङो बा जोङो बुंबाय थाबोदों जे प्रमद बर'आ मालाय पलिटिक्स गेलेबाय लेट हिम play the politics what kind of politics he wants to play बे मा रोखोम राजखान्थि गेलेनो नागिरदों बेखौ गेलेनो हो माने नों एबसुनि जाय आफादगिरिफोर दं लिडारफोर दं एबसुआ बर' जातिनि नेशनेल यं जेन नेशनेल मोनसे प्लेटफर्म बियो बे आफादनि कनस्टिटिउसन बे आफादनि फिलसफि बेखौ गोथारै लाखिनांगौआ बे आफादखौ जाय लिडारशिप हिसाबै दैदेनो बै दैदेनगिरिफोरनि एकदम मावनो गोनांथार एकदम मरेल रेसपन्सिबिलिटि मरेल डिउटि बियो दिनै नुबाय दिपेन बर' मोनाबो गभर्नमेन्टआ थगायथारबाय बे एकर्डआ इमप्लिमेन्ट जाखाला दफाफ्रा बेखौ बुजिनानै दिनै बिथांमोना प्रमद बर'खौ जोगदावनानै बेखौ नागारबोनानै इन्डिपेन्डेन्टलि खामानि मावफैदोंना बुंथोंना गभर्नमेन्टआ जोंखौ थगायग्रोबाय दुखुनांथाव जों फोथायदोंमोन गभर्नमेन्टखौ बेखायनो जोङो बे एकर्डखौ मदद होदोंमोन दिनै जों नुबाय बिजिरनानै जोंखौ जाथिखौ गल जाहोबाय बेखायनो जों बे एकर्डखौ जों समर्थन होला हुजुर होला सेपारेट स्टेटनि मुभमेन्ट खालामना आवगायबोदों जों वेलकाम खालामो सोरखौबा बाद होनानै जों बे बड'लेण्ड मुभमेन्टखौ जागायफिननो नागिराखै जेसेबांखि आफाद गैया माने बर'फोरनि बे आफादफोरनि दैदेनगिरि मावथिफोर मानसिफोर जिखि धोरोमनि मानसि जा मानो मोनफ्रोमबो वार्कशप लाइफनि मानसिया बाव बाहागो लाफैनांगौ होननानै जों खावलायगासिनो खावलायलांबाय थागोन आरो लोगोसे बर'नि अनगायैबो गुबुन गुबुन जाति गस्थिनि मानसिफोरखौबो जों बे बड'लेण्ड मुभमेन्टआव एबार सरजाबफागोन आरो गोबाङानो बाहागो लानोबो
गावसोरनि गोसोनि बाथ्राखौ फोरमायहरदों आरो फोरमायहरदों दा बे बिथिङाव नोंथांनिफ्राय आङो गोबां बाथ्रा मोनथिगोन आरो बे समाव आं नोंथांनिफ्राय राजखान्थियारि बाथ्रा एसे रायज्लायनो नागिरदों दा बेवहाय आथिखालनि जे UPPL सरकार बा UPPL GSP आरो BJP सरकार बेवहाय बे सरकारा BTR Accordखौ मावफुंनायनि बेलायाव गोसो गैया नामा बिसोरो मावफुंबानोथ' जोंहा खैफोद बे जेसेबां डेट्रिमेन्टेल गिथावबाथ' डेन्जारास क्लजफोराव सोना होबाय बे क्लजफोरखौ मावफुंजोबबानो BTC आरो BTD सेस जानोसै बर' जाथिया सेस जानो थांगासिनो दं आरो बे एकर्डनि गोबां क्लजफोरखौ मावफुंनांगौब्ला संबिधानखौ माने सोदाङाब्ला खुनु फैथे मावनो हाखाया प्रमदआबो दिनै सिमां नुगासिनो दंमोन बे दिनै सिरि मोनबाय बे आन्दाज मोनबाय गोबां एकर्डआ इमप्लिमेन्ट जानाय गोबाव क्लजफोर बे बिथिङावनो बे हाला बिसोर दा नोंथांनिफ्राय आं बुंनो लुबैदों दा बेहाय बबेबा नङा बबेबा मोनसे बिथिङाव जिहेतु एलायन्स जाहैबाय बे एलायन्स सरकार बिथाङा खुंबाय दङ दा बे बिथिङाव गुबुन राजखान्थि हान्जाया बिथांखौ हेंथा होदों नामा हेंथा होनायाबो साभाबिक जागोन आरो बे बबेखौ हेंथा होनो बबेखौ गावनो गो एहेड होदों बेनि सोमोन्दै जेबो थाल मोनाखै बेबो बुजियाखै आरो सालायनो हाखाला दिनैनि थारिखआव प्रमद बर'आ बोसोरबानि खोथाथ' बारोबाव नैबे बोसोरसेखौनो फुराफुरि सालायनो हाला बियो थाखा फैसा जेसेबां लाबोनो हानांगौ गैया जाखिनि फैदोंमोन बाहायनो रोङाखिसै जाखिनि सफैदोंमोन मालायफ्रा लांजोब्बाय जाहैबाय आरो एसे BJPनि मानसि इभेन्ट खोनाबावनो मोन्दों मानसिफोरनि कमप्लेन प्रमद बर'नि बिसिनि खुरमा गुस्थि बाय बाहागिफ्रा बिराद स्किम साप्लाइ वार्डनि अर्डार लांजोब्बाय जाहैबाय बड'लेण्ड ओनसोलनि बर'खौथ' बारबावदो बड'लेण्ड ओनसोलनि जायफोर जेनुइन मानसिफोर मोनबावाखिसै जाहैबाय मा जागोन दालाय फ्लप गैला टटेल फेल जों बुंनो बेखायनो जे BJPखौ बाद होनानै गुबुन पार्टिखौ बाद होनानै BPF पार्टिनि जिखिनि MCL दं UPPL ज' गोरोबनानै बर'जों बर' सालायदो गभर्नमेन्टखौ सिभिल ससाइटिया गाइड खालामगोन नागालेण्डखौ माने नागाजों नागा पार्टि फुर्टिनि खोथा डिफारेन्सखौ बाद होनानै नागाफोरनि गभर्नमेन्ट सालायगासिनो दं नागाफ्रा जुदि हायोब्ला बर' मानो हाया नैबे बिथिङाव फैसा बे आरोखि नोंथांनिफ्राय आं सोंनो लुबैदों हाग्रामा महिलारियानो बेखौ बाइट होदोंमोन थांनाय नैबे कख्लाबारियाव जानाय जे उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थिनि जेब्ला जाबाय थादोंमोन बै समाव हाग्रामा महिलारिया मोनसेबो खोथा बाइटनि सिगाङाव स्टेटमेन्ट होदोंमोन बिथाङा जे प्रमद बर'आ गावखौ लोगो हमदोंमोन आरो प्रमद बर'आ BTCखौ ज' BPF आरो UPPL ज' जानानै नैबे BJPखौ होखारनांगौ होननानै बिथाङा प्रस्ताब होदोंमोन होननानै बुंदों हाग्रामा महिलायानो खुद बेखौ स्टेटमेन्ट होदों बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन हाग्रामा जानायखौ लुबैदोंमोन जानो हागौ हाग्रामा महिलारिजों प्रमद बर'जों भारतनि बबे खनायाव मा रायलायखोमाहैदों आं बेखौ मिथिया जुदि हाग्रामा महिलारि बुंनाय बाथ्रा नंगौमोनब्ला प्रमद बर'थ' बेखौ येस मानिनांगौमोन बेहाय होदोंब्लाबो प्रप'जेलखौ प्रमद बर'आ प्रप'जेल हरदों हाग्रामा महिलारिनो हाग्रामा महिलारिया बे प्रप'जेलखौ एक्सेप्ट खालामाखै होननानै बिथाङा हयथ' मा प्रि कन्डिसन होदोंमोन प्रमद बर'बा मा कन्डिसन होदोंमोन बे कन्डिसनफोर होखादोंब्ला डेफिनेटलि बिनि थाखाय हयथ' हाग्रामा महिलारिया गनायनो हायाखै बे जुदि बुङोब्ला आं प्रमद बर'नो सिफ जाबाय थागोन नोंथाङाबो बाहागो लाफैदो डिपुटि सिफ जाफैदो माबा जाफैदो होनब्ला हाग्रामा बहा मानिगोन बेखौ दा जों लुबैयो हाग्रामा महिलायानो सिफ जायो ना प्रमदानो सिफ जायो जायखिजाया बर'जों बर'नि गभर्नमेन्ट जानांगौ आरो बे गभर्नमेन्टआ जाय क्लजफ्रा गोदान एकर्डनि क्लजफ्रा बर' जातिखौ फोजोबस्रांनायनि BTDखौ फोजोबस्रांनायनि क्लज दं बेखौ खिन्थु नाथाय इमप्लिमेन्ट खालामनो मोननाय नङा बड'लेण्डनि एक्जिस्टेन्सआ इनटेक्ट थाखिनाय रोखोमै लाखिनो थाखाय फिल'सफि लानानै जुदि खामानि मावब्ला जों मदद होगोन नै बिथिङाव आं नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे दिनैनि तारिखआव जुदि नोजोर होयोब्ला BPFनि खायसे दैदेनगिरिफोरा MLA MCLAफोरा स्पेसियेल MCLAफोरा बिथांमोना BJPजों खावसे हाबबाय UPPLजों हाबबाय दिनैनि तारिखआव
BPF राजखान्थि हान्जाया दिनैनि तारिखाव UPPL खौ सोंखारियो नाथाय BJP राजखान्थि हान्जाखौ बर'न्स बिथांमोननिफ्राय BJPआ दैदेनगिरिफोरखौ MCLA फोरखौ लांबाय खायसे खायसेखौ नाथाय दिनैनि तारिखाव BPFआ BJP खौ सोंखारिनायखौ नुनो मोना जाहोना मा जानो बेखौ आं नुदों बे जाबाय डिउ टु पलिटिकल अपरचुनिज्म BPF नि लिडारशिपआ हयथ' सानदों किबा जाने प्रमद बर'खौ सिलिबाबनानै बबेबा समाव BJP नि अननाय मोननानै गभर्नमेन्टखौ दानो चान्स मोनफिननो हागौ खोमा बिदि साननानै हयथ' बेखौनो स्ट्रेटेजिखौ लानांगोन आरो बेवहाय जों बुंगोन सोरबा BPF नि होन सोरबा UPPL नि MLA होन मन्त्रि होन MCL होन इयोमोन बिसोर जुदि जाथिनो होलांनाय गोदोनि जितु कमिटमेन्ट जे समायखिरा बेखौ जुदि सेबोटेज सिफायबायब्ला बिसोर आरो बड'लेण्डआव बर' समाजाव जायगा गैला आरो बर'न्स जों खावलायदों सोरजोंबा लामा आन्दाय होजानानै मिसलिड खालामजानानै जुदि BJPआव लांजादोंब्ला UPPआव लांजादोंब्ला बर' जाथिनि दानि अलखद समाव बेखौ बुजिनानै बड'लेण्ड आलादा रायजो सोरजिनो थाखाय पार्टिखौनो गारजोबनानै फैफिननांगौखौ जों आपिल होनो ओंखारगासिनो दं जों आपिल होयो BJPआ जोंनि नैबे BTR ओनसोलाव जोंनि BTR दे ओनसोल बे ओनसोलाव जुदि दाथ' हाबबायानो नाथाय फुलै जुदि आबुङै जुदि हाबोब्ला बर' जाथिया बेसेबां खहा जानो थांगासिनो बेथ' बिराद डेन्जारास ट्रेन्डआ जे सोलिदों नेक्स्ट जितु आफ्टार बोसोरथामनि उनाव जे गोदान BTC नि इलेक्सन जानो फैगासिनो दं बे इलेक्सनाव कमप्लिटलि टटेलि BJPआनो एज ए होल केपचार खालामजोबनानै BTC खौ गावसोरनि कन्ट्रलाव लांनायनि प्लेनिं बे अलरेडि जागासिनो दं कार्बि आंलं NCL खौ जेरैहाय कमप्लिटलि गावसोरनि कन्ट्रलाव दोनहैखाबाय जोंनि BTD खौबो कमप्लिटलि RSS BJPआ गावसोरनि कन्ट्रलाव सोहैनायनि प्लेनिंआ अलरेडि पाक्का जागासिनो बे गिथाव बाथाव बेनि थाखायनो जों आपिल होदों जे BPF UPPL नि जेसेबां लिडारफोर दं MCL दं MLA दं बे डेन्जार बे खैफोदखौ नुनानै बुजिनानै दे शुड काम बेक टु देयर मादार हाउस गावसोरनि न'माव फैफिननांगौ बर'नि न'मा न'आव आदारवाइज जेबो राहा गैया UPPआव थानानै BPआव थानानै BJPआव थानानै खय बोसोर खय जुग ओंखाम मोनजागोन बिसोरलाय मन्थ्रि मोनगोन बिसोरलाय बुजिनाया गाहाम आसल खोथाफोरखौ आरोखि बे जोंनि लुबैनाय आरो नैबे बिथिङावनो आङो सोमावसारनायखौ लानानै एसे बाथ्रा नोंथांनाव सोंनो लुबैदों माखासे सुबुंफोरा बुंनो नागिरो जे नोंथांखौ नै दा ब्रैथि खेबनि थाखाय आन्दलन खालामफ्लानानै फैबाय थानाय MP इलेक्सनाव बा MP बिसायख'थि जानो थांगासिनो बे बिसायख'थि जानो थांगासिनो बेवहाय नोंथांखौ किं मेकार जानो नागिरदों होननानै बुंनो नागिरो मानसियालाय मा बुङो मा बुङा जायफोर अपरचुनिस्ट मानसि आंनि सायाव एनालाइसिस बिजिरथि अबजारभेशना कारेक्ट नङा मोजाङै बिजिरनो रोङा बेबायदि उदै गेसाव मानसिया बिदि बुंनाया स्वाभाबिक आरोखि बड'लेण्ड रायजोखौ जुदि दाथारनांगौब्ला बड'लेण्ड सोमावसारनाय समनि गेजेराव मा इलेक्सन फैगोन मा पलिटिक्स दोहौ फैगोन बेफोरखौ मुखाबिला खालामनो फेस खालामनो जोंनि सोमावसारग्रा आफादा बेनि सायाव स्ट्रेटेजिखौ बोरै लानांगौ लालांबाय थागोन बेखौ उनाव मिथिगोन आरोखि जोबथारनायाव जोंनि थांखिया बे नङादि जे बड'लेण्ड मुभमेन्टखौ सालायलानानै MLA MP BTC नि पावार केपचार खालामनाय बे जोंनि धान्दा नङा जोंनि बे उद्देश्यनि बायजोनि खोथा बे आरोखि जोबथारनायाव नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे आन्दलना जानो थांगासिनो बा नोंथांमोननि दैदेननायाव आन्दलना जानो थांगासिनो दा बेवहाय मा मेसेज होगोन बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों माबाफोर बुंनो गोनां दङ नामा बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरनिसिम बे खौरांखौनो आङो दैथायहरनो सानदों जे आलादा हादोर बड'लेण्डखौ जुदि जों फैगौ 6-7 मेक्सिमाम 10-12 बोसोरनि गेजेराव जुदि थैथां जुजिफिननानै आदाय जुदि खालामनो हायाब्ला बे बुहुमाव बर' जाथिया गावनि राव थुनलाइ सोदोमस्रि गावनि डिस्टिंक्ट एथनिक आइडेन्टिटिस बेखौ लानानै गेरेमसा हारि हिसाबै मास्टार रेस हिसाबै थांनानै थानांगौ मोनसे गोब्राबखासै आरोखि बेखायनो गेजेर खन्द'आव बारग'लांनाय समाव सोरहा सोरनि सायाव दाय गोरोन्थि सानफ्लाङा मानो बेखौ जालदाब बावजोबलायनानै जों ज' जाफिनलायनांगौ
आरो थैथां रोखोमैब्लाबो बे बड'लेण्ड मुभमेन्टखौ देरहासार जाहोनानै रायजोखौ आदाय खालामनांगौखि खालामनांथारगौ आरोखि बिनि बदलै दस्रा गुबुन राहा लामा गैया मानो होनब्ला आलादा हादोर दानायनि जिथु सिस्टेम इन्डियायाव बे स्टेटिक नङा इन्डियान कनस्टिटिउसना इट इज भेरि माच फ्लेक्सिबल इट इज भेरि माच सिम्पल आरोखि दरखार जायोब्ला बेखौ एमेन्डमेन्ट खालामनाय जायो आरो उदांस्रिनि उनावसो भारताव गोबांसिन अनजिमानि गोदान गोदान रायजोखौ दानाय जादों आरोखि जेरै गुजरात रायजो गोदो गैयामोन महाराष्ट्र हादोर गैयामोन नर्थ इस्टआव दिनै आसाम स्टेट मोनसेनिफ्राय आलादा गंब्रै गोदान रायजो दादों अन्ध्र प्रदेशनिफ्राय तेलेंगाना रायजो दादों बिहारनिफ्राय झारखन्ड दादों उत्तर प्रदेशनिफ्राय उत्तराखन्ड दादों मध्य प्रदेश छत्तीसगढ़ दादों बिदिनो गोबां फिसा फिसा गोदान गोदान रायजो दाजाबावनांगौनि गोनांथिया दङ आरोखि आमेरिकायाव टटेल पपुलेसन 32 crore 32 crore जायगा दिनै 50 नाम्बार्स अफ स्टेट्स दंब्ला इन्डियायाव दिनै 130 कौटि जनसंख्यानि थाखाय बेयावथ' खमावब्लाबो 100थासो रायजो थानांगौ आरोखि दिनै इन्डियायाव गासै फुल फेडेरेटेड स्टेटआ 29टा इउनियन टेरिटरिसआ 7टा गासै टटेल 36 नाम्बारनि एडमिनिस्ट्रेटिभ इउनिट्स दङ दा खोनानो मोन्दों सम सम 2024नि लकसभा इलेक्सननि उनावलायनो मदिनि गभर्नमेन्टआ आरो 10थासो गोदान स्टेट दाबावगोन बे बाथ्राया बेसेबां सैथो आं मिथिया खिन्थु आं संनानै मोननाय मथेब्ला 2014निफ्राय 2016सिमनि गेजेराव साउथ इन्डियानि सासे मानसिया मिनिस्टार अफ स्टेट फर हम एफेयार्स दंमोन बिथाङा सोरबा सासे एमपिआ कुइसन सोंनायाव रिप्लाइ होनो थांनायाव बुंदों जे मा स्टेटआ गोदान स्टेट दानांगौनि प्रप'जेल हरदों बेखौल' बिथाङा आवरायदों फोरमायदों खिन्थु आथिखालनि बिजेपि गभर्नमेन्टआ गोदान रायजो दागोन ना जाया बिनि सायाव पलिसि स्टेटमेन्टनि सोमोन्दै जेबो खोथा बिथाङा रायखाङाखै आरोखि बिथांमोनाव पलिसि डिसिसन थाबा दाथा बिसिनि खोथा आरोखि खिन्थु आलादा रायजोखौ जोंहाथ' नांथारगौ जोंल' नङा भारत हादराव गोबां ओनसोल दं जाय ओनसोलखौ आं मिथिगौ दिनै गौर खालामनायनि दाबि जद्दार जागासिनो कमथाबो रायजो बिगासिनो दं कचबिहार किंडमखौ रिभाइभ खालामनांगौ होन्दों त्रिपुरिफ्रा ग्रेटार त्रिपुरा लेण्ड बिगासिनो दं कार्बि आंलं एनसि हिल्सनि मानसिया बिगासिनो दं कुकिफ्रा रायजो बिगासिनो दं महाराष्ट्रनि बिदर्भ ओनसोला आलादा रायजो बिगासिनो दं कर्नाटकनि नर्थ कर्नाटकखौ सेपारेट स्टेट बिनांगौ होनांगौ होन्दों कडागु स्टेट दङ आरोबाव कर्नाटकआवनो आरो हजोंहाय माबायाव गुजरातआव सौराष्ट्र रायजो बिगासिनो दं कच्छ बिगासिनो दं मालवा बिगासिनो दं राजस्थानाव मारवाड़ मोनसे प्रदेश बिगासिनो दं आरो माबा गुजरातआवनो भिल प्रदेश भिल जातिनि मानसि गोबां दं आरोखि भिल प्रदेश बिगासिनो दं कमपक्षे 15-20-30थासो गोदान रायजो बिग्रा ओनसोल दं आरो सानसे बेलासे बेफोर रायजोआ जागोनखाबो जाखागोनबो आरोखि आहा आसाबादि नंगौ बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोना मिथिखायो बारग' एमपि मानगोनां सानसुमा खुंगुर बैसोमुतारि बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्रा मिथिबाय आरो नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों माखासे माने राजखान्थियारि बाथ्रा आलादा रायजो सोमावफिननायनि बाथ्रा आरो गोबां बाथ्राखौ बिथांनिफ्राय नोंथांमोना रोखायै मिथिबाय नैबे समाव नोंथांखौ नोंथांनि बेसेन गोसा समखौ बड'लेण्ड बुब्लिनो होनायनि थाखाय नोंथाङा साबायखर बावबाय नोंथांखौ साबायखर होबाय गोजोन्थों नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा